बेसेबां बेसेन गोसा सोरनिबा थबथिंसे थैया सोरनिबा जिउखौ दसेनि समावबो बे बासायनो हानाय गोहो थायो बे थबथिंसे थैयाव। आरो दिनैसिमबो रोजा रोजा बर' लाइमोनफोरा बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड रायजोनि थाखाय थै होनो थाखाय थै दान होनो थाखाय थै बाउसोमनो थाखाय दिनैसिमबो साखाफारा रोजा रोजा बर' लाइमोनफ्रा। खुलुमबाय, आं सुकुराम बर' उदालगुरिनिफ्राय। दिनै मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं सान आरो बेखौनो दुलाराय बर' माहारिया एबा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो मुंख्लं सान महरै फालिबोदों। दिनै 39 बोसोराव आगान होबाय। 39 थि मुंख्लं सानखौ दिनै उदालगुरि जिल्लायाबो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोनफ्रोमबो दख'रा मोनफ्रोमबो जिल्लाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लायाबो दिनै बे मुंख्लं सानखौ नैबे उदालगुरि नोगोराव थानाय बिष्णु राभा ख्रिष्टि संघ बे सानसेनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव आङो दंफैयो बे उदालगुरि नोगोरनि बे बिष्णु राभा ख्रिष्टि संघआ। बेजोंनो लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि, जाय हाबाफारिया सरासनस्रायै गोरलै नङा। जे गोबां लाइमोनफ्रा दिनै बेयाव थै दान होदों आरो बेजों मोनसे फोरमानखौ होदों जि बर' माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा बा दुलाराय बर' माहारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय आरो बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय दासिमबो गोबां रोजा रोजा लाइमोनफ्रा जे थै दान होनो थै बाउसोमनो थाखाय साखाफारा, बेखौनो बेनि गेजेरजों फोरमायदों। आङो दिनै बे समाव बे हाबाफारियाव दंफैयो आरो आंजों लोगोसे दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा दङ। आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा आं मिथिनो हास्थायगोन। आं बिथांनिफ्राय 39थि बड'लेण्ड मुंख्लं सानजों लोगोसे लोब्बा लाखिनानै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा ब्लाड डनेसन केम्प इन कानेक्सन टु 39 डे बड'लेण्ड मार्टियार्स डे अबजारभेसन बे हाबाफारि लादों। आं केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायगोन। दिनै मोनफ्रोमबो बैसाङाव फारि फारियै दिनै एबसुनि मावथि आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै थै दान होनो थाखाय उन्दुनानै दं आरो दिनै बे लाबाय थानाय हाबाफारिया सोलिबाय थादों। बेयाव फारि फारि दङ, नुनो मोन्दों नोंथांमोना। आरो बेजोंनो मोनसे रोखा फोरमानखौ होदों। जों मिथिनो हायो दिनैनि लाइमोनफोरा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बड'लेण्ड रायजोनि थाखाय बेखौ गोबां लाइमोनफ्रा दिनैबो थै बाउसोमनो थाखाय थै दान होनो थाखाय साखाफारा आरो बियो जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। आरो बे थैया हयथ' बेसेन थांनाय नङा, बेसेन गोसा बे थै आरो बियो फेलें थांनाय नङा। बेखौ जों इयुनाव जाहाथे बे मोनसे बेसेन गोसा जानानै थागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। जोंजों दङ नै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा दं। दिनै जों दं 39थि बोसोरारि एबा 39थि मुंख्लं सान दिनै फालिदों उदालगुरि जिल्लाया। नाथाय बिनिख्रुइ देरसिननि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारिया जाबाय गोबां बेयाव लाइमोनफ्रा दिनै थै दान होनाय बे हाबाफारिखौ लादों। बे बिथिङाव मा फोरमायगोन? दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, जायखौ बड'लेण्ड जि आन्दलन आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय जि सोमावसारनाय, बेयावहाय गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि दिनै जिहेतु मुंख्लं सान फालिदों आरो बेखौ बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा सारा बुहुमनि बर' फिसाफ्रा फालिबोबाय थादों। आरो उदालगुरि जिल्ला एबसुआबो दिनै देग्लायबो जोंनि जिल्ला एबसुआ बा एबसुनि बानजायनायाव दिनै नैबे उदालगुरि टाउनाव थानाय बिष्णु राभा ख्रिष्टि संघ बेयावहाय जोङो बेखौ खुंफुंदों। आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो जिहेतु दिनै थै दान होनाय ब्लाड डनेसन जि केम्प, बे हाबाफारिखौ जोङो तेजपुर मेडिकेल कलेजनि जि हेफाजाबजों उदालगुरि जिल्ला एबसुआ दिनै नैबे थै दान होनाय हाबाफारिखौ जों लादों। आरो बेयावहाय खमैबो 100 लाइमोनफ्रा दिनै बोथोरा ओरैबायदि गरम, थेवब्लाबो एबसुनि खावलायनाय बायदियै खावलायनाय लेखा जोंनि लाइमोनफ्रा एबा आनसलिक लेभेल बा इउनिट लेभेल बा जोंनि जिल्ला भित्तिनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै थै दान होनो आवगायबोदों। बेनि थाखाय आं उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै बै जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनखौ आं साबायखर होदों। आरो नैबे जि थै दान अबदान होनाय बे गोबां ओंथि गोनां। आरो जोङो नायदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों माब्लाबाबो जोङो गुबुनखौ गुबुन हिसाबै जों लायाखै। जोङो बर' फिसाया बयजोंबो गोरोबनानै थानो मोजां मोनग्रा हारि। जोङो रावनिबो सुथुर नङा। जोङो दिनै बड'लेण्ड आन्दलन गोबां सहिद जालांबाय। जे बे नङा जे जोङो आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि ओंथिया नैबे जे जोङो जाथि हिसाबै माबोरै थांना थानो हायो, जोंनि हारि राव थुनलाइखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों नोजोरजों आलादा रायजोखौ सोमावसारबोदोंमोन। बेयाव गोबां मुंख्लं जानांबाय। आरो बिनिफ्राय नैबे नङा जे आलादा रायजो बिनायनि ओंथिया नैबे नङा जे जोङो गुबुननि आलादा, बे नङा।
जों गुबुन हारिनि मानसिजोंबो जों समानै थानो जों हास्थायगोन मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे बुंनाय बाथ्रा दङ लिभ एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो जोङो बे आदर्श बे मोन्थोर एबा बे सानस्रिजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो इयुनावबो जों मावलांगोन आरो बे लेखायैनो दिनै एज ए हिउमेन बिं हिसाबै जोङो मानसियानो सुबुंनि गोनांथि बा रैखाथिखौ जोङो साननांगोन बे लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादा तेजपुर मेडिकेल कलेजनि कलाबरेसनाव नैबे जि ब्लाड डनेसन केम्प बेखौ जों खुंफुंदों आरो बेयाव खुंफुंनायाव दिनै साक्सेसफुल जादों होनना बुङोब्ला जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा आनसलिक इउनिट एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना ब्लाड डनेसन होनो थाखाय ओंखारबोनायानो जोबोर जोंनि थाखाय मोनसे हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आं बिथांमोनखौ आङो साबायखर होयो नोंथांमोननि नैबे निउस चेनेलनि गेजेरजों थेंक इउ नंगौ बिथाङा फोरमायबाय बाबुल बर' बिथाङा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा बिराद मोनसे ओंथि गोनां बे हाबाफारि होननानै बिथाङा फोरमायदों आरो थारैनो बियो ओंथि गोनां खारन गावनि देहानि थैखौ बेयाव सोरनोबा दान होनाया बेयो गोरलै नङा आरो बेखौ दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादा मावदों आरो बे ओनसोलनि बै लाइमोनफोरा मावदों जायखौ माने बे बेसेन गोसा होननानै जों बयबो मिथिनो हायो नै दा बावैसो सासे जोंहा दैदेनगिरि बिथाङा ब्लाड डनेसन होखांबाय थै दान होखांबाय आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन औ जोङो बरस्लादाव फरायफिननो फैदों जोङो औ आङो बरस्लादाव फरायफिननो गाहाय नेहाथारि औ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गिबि मुंख्लं सुजित नार्जारि गेदेमा बिथांनि जायथुनाखि मोनसे मुंख्लं सानावहाय बेजों लोब्बा लाखिनानै जिहेतु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोंनि बे मुंख्लं सानखौ जिहेतु मोनसे जारिमिनारि सान महरै जों फालिबोबाय थायो बेजोंनो सरजाबदेरनानै उदालगुरि जिल्ला एबसुआ जिहेतु मोनसे थै डनेसन होनाय हाबाफारि लादों बा ब्लाड डनेसन होनाय हाबाफारि लादों बे खोब मेहेरगोनां हाबाफारि बेयाव जों एसे उत्साहि जानानै जों गावनो दिनैनि बे थै दान होनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैनानै सोब गोजोननाय मोनदों जोङो दिनैनि मुगायावहाय जोङो नायनो थाङोब्ला गोबां सुबुङानो गोबां बेरामजों भुगिनांगौ जायो गोबां सुबुङानो थाखा फैसा गोनांफ्रा जेनेबा बेखौ एक्सेन्ज खालामनानै बा बायनानै बेखौ जोङो होनो हायो नाथाय गोबां सुबुङानो जे थाखा फैसा गैयैनि जाहोनावहाय अपारेसन जायोब्ला थै मोनैनि जाहोनावहाय माखासे गावनि मा होननानै बुङो बेखौ गावनि असेखौनो जेनेबा खोमाना लानो गोनां जायो थिग बेखौ जोङो नोजोर बोनानैनो बे जोङो गोबां बै नांगौ गोनांथि जानाय सुबुंफोरनो जों माबा मोनसे हेफाजाब होनो हायो नामा जों बेखौ नोजोर बोनानै बेखौ थैखौ जों दिनै दान होफैनाय जादों औ सुजित नार्जारिनि गोसोखांथियाव जों बेखौ होनाय जादों आरो औ जोङो हेफाजाब खालामनो हायो बेखौ बे नोजोरजों होनाय जादों साबायखर थाबाय तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि डक्टर्स बिथांमोना जोंनि दिनै बे ब्लाड डनेसन केम्पनि जि थै बेखौ बिथांमोना लांगोन आं मिथिनो हास्थायगोन बिथांनिफ्राय माबायदि थासारिजों बिथांमोना लांनो नाजागोन बा मा फोरमायनो सानगोन बिथाङा आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन নমস্কাৰ সকলকে আজি ৰেছপন্স বহুত ভাল পাইছোঁ যোনে যোনে সহায় কৰিছে এইটো কৰিবলৈ বহুত ভাল আয়োজন কৰিছে আৰু লোকাল মানুহৰ পৰা ৰেছপন্সটো বহুত ভাল পাইছোঁ ৰক্তদান এটা মহাদান জীৱনদান তো সব মানুহে বহুত ভাল কামেই কৰিছে আমাৰ তাতেতো সদায় ব্লাডৰ অলপ শ্বৰ্টেজ চলি থাকে সেইকাৰণে এনেকুৱা কেম্প চেম্প হৈ থাকিলে মানুহো ভাল পাব আৰু যোনে দি থাকে তাৰ কাৰণেও ভাল তাৰো চাফা হৈ থাকিব পিছত আকৌ যেতিয়া আহিম তেতিয়া আৰু ডাঙৰ আৰু বেছি কালেকশ্যন হ'ব তেনেকুৱাই আশা কৰি আছোঁ বাকী আপোনালোকৰ আশীৰ্বাদে চলি থাকিব এনেকুৱা ধন্যবাদ আচ্ছা আচ্ছা হয় আচ্ছা আচ্ছা অঁ আজি মৃত্যু দিব উপলক্ষে এইটো আচ্ছা সেইটো এটা 39th মাৰ্টাৰ্ছ ডে আজি তাৰ উপলক্ষতেই এইটো কৰা হৈছে ৰক্তদান শিবিৰটো আয়োজন কৰা হৈছে তাক মনত কৰি আমরা আকৌ আগুৱাই থাকিব এনেকুৱাই আশা কৰি আছোঁ
চাওঁ পিছত হয় অঁ আজি এন মহান দিনত এটা ভাল কাম আয়োজন কৰিছে এইটো মানে ভাল পাইছোঁ আহি ফাৰ্ষ্ট টাইম আহিছোঁ বহুত ভাল লাগিছে বহুত লোকাল মানুহ উপকৃত হ'ব আৰু দিনটোক মানুহ মনত ৰাখিব এইটো এটা মহান দিন আমাৰ বড়ো মানুহ প্ৰিপেয়াৰ মানুহ হেল্প পাই থাকিব ব্লাড ডনেট কৰিলে এইটোতো হয় শত্ৰু তাক ৰখা হৈছিলে আৰু আজি সেই মানুহেই আমাৰ বড়ো মানুহেই আৰু বহুত মানুহ জীৱন দান কৰি আছে তেতিয়া শত্ৰুকে ৰখিও জীৱন দান কৰিছিলে এতিয়া তেজ দি জীৱন দান কৰি আছে সেইকাৰণে মই মোৰ অন্তৰৰ পৰা অভ্যৰ্থনা জনাইছোঁ ধন্যবাদ জনাইছোঁ আকৌ এনেকুৱা কৰি থাকিম পিছতো সেইটোৱে আশা কৰি থাকোঁ ধন্যবাদ नंगौ बिथां डक्टरसाबो फोरमायबाय बा डक्टराबो फोरमायबाय जाय समाव नैबे गेदेमा बिथांनि जिउखौ लादोंमोन जिउखौ फोजोबदोंमोन नाथाय बै हारियानो दिनै जिउखौ बासायनायनि थाखाय खामानि मावदों बे जिउखौ बासायनो थाखाय सोरनोबा थै दान होदों बेयो बिराद बयनिख्रुइ देरसिन मोजां खामानि होननानै फोरमायदों आरो बेयो बयनिसिम माने गोबां समसिमहालागै बे गोसोखांथाव इयुनसिमहालागैबो गोसोखांथाव जानानै थागोन होननानै बिथाङाबो फोरमायदों उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि